आसामिस फावखुंग्रि बर'सा रानि बिस'यआ बिथाङा बर' ड्रेसखौनो कुच राजबंशी ट्रेडिशनेल ड्रेस होननानै बिथाङा गानदों आरो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरनानै फोसावदों। जोबोद लाजिनांथाव, मानो होननानै बुङोबा बिथाङा बर' दख'नाखौ सिनाया नामा? आसामावनो बिथाङा जोनोम जानानै बर'आनो मैखोम बर'नि ड्रेसखौ दख'नाखौ बिथाङा सिनाया नामा? बिथाङा मानि थाखाय बिथाङा बर'नि दख'नाखौनो गाननानै कुच राजबंशी ट्रेडिशनेल ड्रेस वेर होननानै बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरनानै होदों। बेयो जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव, मानो होननानै बुङोबा बिथाङा मोनथिनानैबाबो मोनथियै बायदि बर'नि दख'नाखौ गाननानै कुच राजबंशीनि ड्रेस होननानै बिथाङा बेबायदि फोसावनाया जोबोद बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों आरो दुखु होनाय जादों आरो जोबोद दुखु होदों बर' हारिनि गेजेराव।